তিনি বাই শালবাকাখা 29 কৃষ্ণপুর অ্যাসেম্বলি কনস্টিটিউয়েন্সিনি টিপ্রামথা ব্লক কমিটি YTF ব্লক কমিটি তাই TWF ব্লক কমিটিनि লুয়া জিমুং বাই দূর টু দূর ক্যাম্পেইন जों आथारामुरा रामकृष्णपुर जों पूर्व लक्ष्मीपुर आउन परे काकरासरा तिनिगे नुनासरा एडिसि विलेजो नवजयपारा म पारानंखा पाइथाक बॉर्डर चिनि जत्तनि से दुर्गम अर बाहिनो हाफं हाथाय दैमा दैसा जत्तनो बुबाग्रा जत्तनो ग्रेटर त्रिपुरालेण्डनि जों ताकलाय लास्ट फाइदो चिनि चबाओ जत हुगो तंनाय हाफंगो तंनाय बलंगबो बिसिङो तंनाय हुक जाय तंनाय चिनि त्रिपुरासारनो थानसाके त्रिपुरामो थानि बातायनाय अर जे साफानो फाइतन बन बुदुय काप्लाय खायनायनि महाराजानो काप्लाय खायनायनि बागै जों नग नग थाङै चिनि त्रिपुरासारनो जों खुलुमै बरन थानि जों गयमुं रैनाय आशीर्वाद सानैलायनायनि फाइलिजामानि जों जतनो नरक नुखनार चिनि ब्लक प्रेसिडेंट ताकुक महेंद्र देबबर्मा चिनि TWF ब्लक प्रेसिडेंट ताकुकजुग तापसी देबबर्मा तैबो गोबां दं चिनर लिडार तै बुमुं साबैलिया नर नगुनि सिनायफैनाय जतन हामबाय जत जागानो जत कन्स्टिट्युएन्सिनो अबायकेनो चिनि दूर टू दूर कैंपेन नङै दं ताकुते बुकुकसं तिनि बुचुं हापं कुसुमा कुसुमा हाते कुसुमा कुसुमा अबायकेनो हिमलायनाय यागुलो हायना हाय बुबाग्रानि खरांथि सय नगके फिलायनाय जतन हामबाय बुबाग्रा लं ले बुबाग्रा लं ले प्रमथा लं ले TWF लं ले YTF लं ले जनमारी लं ले नगो नगो बुबाग्रा हापुं हाताय बुबाग्रा हापुं हाताय बुबाग्रा दैमा दैसा बुबाग्रा थिनांगो बुबाग्रा लं ले बुबाग्रा